जिंदाबाद राहुल गांधी जिंदाबाद राहुल गांधी जिंदाबाद कांग्रेस जिंदाबाद कंग्रेसआनो जा मावदों बिथांमोनानो मावजोबदों आरो मोजांखौ जों दिनै नुयोबा कंग्रेस आरो बिजेपिनि तुलनायाव कंग्रेसआनो मोजां मार्क बेखौनो दिनै बर'फ्राबो सिरि जाहा सिरि मोनबाय सानदोंमोन 2014आव बिजेपिया होनदोंमोन आन्दोलनकारिफोरखौ होनदोंमोन जोंखौ नोंथांमोना मदद होयोब्ला आरो बिजेपिया सरकाराव फैयोब्ला बड'लेण्डखौ होनायनि मेनिफेस्ट'आव जोङो लिरखाबाय बिटिआर होबाय दिनै बिटिआर होनानै बर'नि थाखानाय गोहोखौसो दिनै आसाम गभर्नमेन्टआ दाजाबनानै लाफिनबाय जोंनि न'खरनि फिसा फिसौ बोरमा दाउ फाननाय अमा फाननाय मुरि सिरा फाननाय बेफोरावनो सिन्थाय दिनै बिजेपि गभर्नमेन्टआ टेक्स लाग्रा जाबाय लामा सामा जों दावबायनो हाला जोंनि बिखा गेजेर गेजेर जों हाग्रा एवनानै लामा बानायनायफ्राव दिनै टल गेट बसायफैबाय फैसा होआब्लानो जों लामा बारनो हाला नंगौ अल इज गल गोजामानो सना होननानै दिनै बिथांमोना कंग्रेसखौ नागिरफिनदों इउपिपिएलआ मोजां मोनदों जों गभर्नमेन्ट दानायाव बिपिएफआ मानो फाजानाय दङ दा खिन्थु नुबाय मा इउपिपिएलखौबो जोगारनानै इउपिपिएलखौबो नेवसिनानै इउपिपिएलखौबो हेव खालामनानै बिजेपिया गावसोरसो हाबनो नागिरबाय आरो बिटिसिआव गावसोरसो गभर्नमेन्ट दानो नागिरबाय बिपिएफआबो दिनै कंग्रेस इउपिपिएलआबो दिनै कंग्रेस गासैबो बर'आनो कंग्रेस जोङो बर'लेण्ड बिबाय थादों बर'नि समस्या बर'लेण्ड मोनाबा जोबा होननानै बुंदों बेबो जाफुंगोन बिसायख'थि नङाब्लाबो बिसायख'थिनि मोनसे दोहौ जादों गोबां चिरांनि मानसिफ्रा कंग्रेसआव फैदों क'क्राझारनि मानसिफ्रा कंग्रेसआव फैदों बाक्सा उदालगुरिनि मानसिफ्रा कंग्रेसआव जइन जादों बाथ्राया ओरै कंग्रेसआ भारत उदांस्रिनि समनिफ्रायनो 53 बोसोर बे गभर्नमेन्टआवहाय माबा माबि फिसा फिसौ एन्टि इनकाम्बेन्सिफोर थादोंमोन आरो कंग्रेसखौ गाज्रि मोनदोंमोन कंग्रेसखौ गाज्रि मोननानै बिथांमोनहा बिजेपिखौ बोजबनानै लादों सानदोंमोन एफा गोबाव कंग्रेस सासन खालामनायाव कंग्रेसआनो गाज्रि मार नामालै दे गभर्नमेन्टखौ सोलायनोसै बिजेपिनो भट होनानै बिथांमोना बिजेपिखौ देरहाहोबाय 5 बोसोर जोबनायनि उनावनो दिनै बिथांमोना रुजुफिनबाय नङा कंग्रेसआनो जा मावदों बिथांमोनानो मावजोबदों आरो मोजांखौ जों दिनै नुयोबा कंग्रेस आरो बिजेपिनि तुलनायाव कंग्रेसआनो मोजां मार्क बेखौनो दिनै बर'फ्राबो सिरि जाहा सिरि मोनबाय सानदोंमोन 2014आव बिजेपिया होनदोंमोन आन्दोलनकारिफोरखौ होनदोंमोन जोंखौ नोंथांमोना मदद होयोब्ला आरो बिजेपिया सरकाराव फैयोब्ला बड'लेण्डखौ होनायनि मेनिफेस्ट'आव जोङो लिरखाबाय दिनै गमामायैनो बेखौनो आसा खालामदों बिजेपिया गभर्नमेन्टआव फैबाय आरो दिनै बिजेपिया सासनाव थानायाव दिनै जोंनो मा होखो बिटिआर होबाय दिनै बिटिआर होनानै बर'नि थाखानाय गोहोखौसो दिनै आसाम गभर्नमेन्टआ दाजाबनानै लाफिनबाय दा गोबां खोथा साख्रि बाख्रिनि खोथाखौथ' नों बाद हो जोंनि दिनै गथ' गथायफ्रा जोंनि फंबायफ्रा जोंनि बिनानावफ्रा जोंनि फिसाफ्रा लेखा गोरों जाबाय टेकनिकेल पास जाबाय साख्रि बाख्रिया गैया मा खालामगोन जानाय लोंनाय गासिबो दामा बारायजोब्बाय बायनानै जानो हाला जोंनि न'खरनि फिसा फिसौ बोरमा दाउ फाननाय अमा फाननाय मुरि सिरा फाननाय बेफोरावनो सिन्थाय दिनै बिजेपि गभर्नमेन्टआ टेक्स लाग्रा जाबाय लामा सामा जों दावबायनो हाला जोंनि बिखा गेजेर गेजेर जों हाग्रा एवनानै लामा बानायनायफ्राव दिनै टल गेट बसायफैबाय फैसा होआब्लानो जों लामा बारनो हाला गावनि न'आवनो दिनै जोंनि सिलायाव फैनानै बिथांमोना टेक्स खालामनानै दिनै बे भारतखौ खुंदों दा बावहाय जोंनि बर' रायजो राजाफ्रा गुबुन भारतबासिफोरजों लोगोसे गाज्रि मोनबाय दा बेनो बिथांमोना बयबो नागिरफिनबाय नंगौ अल इज गल गोजामानो सना होननानै दिनै बिथांमोना कंग्रेसखौ नागिरफिनदों बिपिएफआबो बिदिनो सानदोंमोन खोमा कंग्रेसजों थानाय समाव है बिजेपियासो मोजां जागोनलै साननानै तरुण गगৈ सरकारखौ कंग्रेस सरकारखौ जोगारबाय दाना बिजेपिखौ बड'लेण्डआव गैयामोन बिजेपिया बे समावहाय खुनु नामनि साननाय गैयामोन बिपिएफआ सोनानै लाबाय दाना जारला जाबाय गावसोरखौ गारनानै हनै मालाय इउपिपिएलजोंसो सरकार दाबाय इउपिपिएलआ मोजां मोनदों जों गभर्नमेन्ट दानायाव बिपिएफआ मानो फाजानाय दङ दा खिन्थु नुबाय मा इउपिपिएलखौबो जोगारनानै इउपिपिएलखौबो नेवसिनानै इउपिपिएलखौबो हेव खालामनानै बिजेपिया गावसोरसो हाबनो नागिरबाय आरो बिटिसिआव गावसोरसो गभर्नमेन्ट दानो नागिरबाय गाबोन समफोर 5 बोसोरनि उनावहाय 25 आरो 26आव बिजेपिया इउपिपिएलखौबो थगायसिगोन गथै बर'फोरखौ थगायसिगोन दा बेखौ जोंनि रायजो राजाफ्रा गरिब गुन्द्राबाबो जाम्बा नङा आरो मा गरिब जानो हागौ दुखुथिया जानो हागौ नाथाय बिथांमोना साननाय हनायाव उन नङा बेखायनो सानै हयै बुजिबायबा बिपिएफआव हाबोब्लाबो बे इनडाइरेक्ट गभर्नमेन्टसो सानसे बेलासे जोङो कंग्रेसखौ लोगो लानानैनो गभर्नमेन्ट दाखागोन इउपिपिएलआव हाबबाबो बे इनडाइरेक्ट गभर्नमेन्टसो सानसे बेलासे जोङो स्टेटनि गभर्नमेन्ट अर्थात कंग्रेस गभर्नमेन्टजोंनो जोङो मदद होनानै सरकारखौ दानांगोन अब्ला मानो इनडाइरेक्ट डाइरेक्ट जोङो कंग्रेस बड'लेण्ड माबा कंग्रेसजों थागोन डाइरेक्ट जोङो सरकारजों थागोन दा बेखौनो बुजिनानै दिनै लैहोर इलेक्सन नङाब्लाबो जोंनि बर' फिसाफ्रा गिर्जाहाब हाबदों आरो मा गमामायैनो कंग्रेस सरकार फैयोबा माबायदि जागोन
कंग्रेस सरकारा ओरैबायदि मोनसे सरकार बियो भारतआ ओरैबायदि मोनसे गावस्रा गावस्रि भारतनि महरानो गैयामोन बर'फ्रा जोंनि कच किंडम कसारि किंडम माइबं डिमापुर बायदि नामा खरनाव गोदो भारतआबो बेबायदिनो फिसा फिसा हादोरसोमोन नाथाय जेब्ला ब्रिटिशफोरा जोंखौ 200 बोसोर सासन खालामफैयो बे 200 बोसोराव गिलौ बालौ इनाय अनागार खालामबाय आरो अहानाय मोननानै भारतनि गासै राव गोनां मानसि हारिया मा जाति मा धर्म बासिलाया जासे ज' जानानै ब्रिटिशफोरनि बेरेखायै दावहा नांनानै ब्रिटिशफोरखौ होखारहरबाय दा बेनि उनावनो जोङो जों ज' दावहा नांबायबा मानो आरो आलदा आलदा हादोर उदां हादोर लाबावनो जोङो भारत नामा खरनावनो इन्डियाननि नमेनक्लेचारावनो जोङो मोनसे हादोरनि बिदा फंबाय जानानै थानोसै होननानै थादों दा बे साननाय हनाया कंग्रेसनावनो दङ आरो कंग्रेसआनो खालामदों आरो मानसिनि दा बेखायनो आं सानदों आरो फैबाय थानाय समावहाय कंग्रेसआ जोङो धोरोम नांसयै मोनसे गभर्नमेन्ट जागोन आरो बिदा फंबाय गोसोम गुफुर बासिया जासे साहा खोलाहा सानजा सोनाब बासिया जासे जोङो मोनसे सरकार खुंगोन आङो सानदों कंग्रेसआव थोजासे अननाय दङ कंग्रेसआव थोजासे बिखा दङ भारतबासियानो मोनसे कंग्रेस आरो हादोर नाङैनो कंग्रेस बावहाय मा बर' मा गार' मा राभा गासैबो कंग्रेस बिपिएफआबो दिनै कंग्रेस इउपिपिएलआबो दिनै कंग्रेस गासैबो बर'आनो कंग्रेस दा बेखौ नायोबा गाबोन समफोर जोङो बर'लेण्ड बिबाय थादों बर'नि समस्या बर'लेण्ड मोनाबा जोबा होननानै बुंदों बेबो जाफुंगोन खारन बे नंखागौ दे दिनै भारतआ आमेरिकानि तुलनायाव इउनाइटेड स्टेट अफ आमेरिका बुङो किन्तु गर्जननि अंक मथे आंनि अंक मथे कंग्रेसनि अंक मथे इउनाइटेड स्टेट अफ इन्डिया दिनै भारतखौ उदां आरो डेभेलप खालामनोबा बावहाय खारन भारतबर्षआव गोबां हारिनि गोबां रावफोर दङ गोबां सानस्रि गोबां कालचार गोबां सेन्टिमेन्ट दा बेखायनो बांद्राय गुबुन गुबुन हारिया ज' जायोबा मिक्सार जायोबा साननाय हनाया आलदा जुदा जायो आरो मावनायनि स्पिडा खम जायो दा बेखायनो जाति आरो हारि मिलायनानै जेनेबा मंगलियान गस्थ' बर'फोरजों लोगोसे गार' राभा मिसिं दिउरि मिरि बिसोरो मोनसे भाषानिनो बर'निफ्रायनो डेभेलप जानाय राव जोंनि साननाय हनाय जोंनि सिमांफ्रा एखे जायो दा जोंनो आलादा रायजो होयोब्ला जों ज' बिदा फंबाय रायजो जानो मिलायनानै रायजो जानो हागोन आरो जेरेखम केरेलायाव मोनसेल' भाषा मालायालम गुबुन जाथियानो गैया तामिल मोनसेल' भाषा तेलेगु मोनसेल' भाषा दा बेखायनो बैफोर स्टेटफोरा भारतनि गुबुन रायजोफोरनिख्रुइ जथेस्थ' आवगायनाय आरो मा दा भारतआबो इयुनाव जुदि भारतखौ डेभेलप खालामनोबा बैबायदिनो लेंगुवेज मोनसे ग्रुपखौ जोंहा जेनेबा इन्ड' तिब्बतीय मंगलियान ग्रुप बेखौ मोनसे ग्रुप खालामना होयोबा गमामायैनो जोङो बिराद जौस्रां देरस्रां आरो जोंनि जौगानायखौ रावबो हमथानो हानाय नङा दा बे सानस्रिखौ नायोब्ला भबिष्यतआव कंग्रेसआनो आलादा बर'लेण्डखौ सोरजिगोन होननानै आं सानो